खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ भारतारि रेलवेआ 5 बोसोराव 1000 गोदान ट्रेनफोर जागायगोन। बुलेट ट्रेन प्रजेक्टआ ट्रेकआव। अश्विनी वैष्णव। मिरु मन्त्रि अश्विनी वैष्णवआ मोनसे गेदेर रेल फोजौखांनायनि बाथ्रा फोसावदों। फैगौ 5 बोसोराव भारतआ 1000 गोदान ट्रेनफोर जागायगोन। बे ट्रेनफोरनि थांखिया दावबायनायनि सुबिदाखौ बांहोनाय, खरसाखौ बाङाइ खालामनाय आरो लाख लाख सुबुंफोरनि थाखाय फोनांजाबनायखौ साबसिन खालामनाय। गुबुन मोनसे माइल खुन्थियायाव भारतनि गिबिसिन बुलेट ट्रेन मावथांखि मुम्बाइ-आहमदाबाद हाइ-स्पिड रेलआ मोजाङै दावगागासिनो दं। बेनि थांखिया 2027 मायथाइसिमाव खामानिखौ जागायजेननाय। 2026 मायथाइसिमाव प्रटोटाइप ट्रेनफोरखौ मिजिंथिनाय जादों। बेनि उनावसो आबुं सिबिथाइ जागायगोन। बे नाजानाया रेलवेखौ गोदान मुगायारि खालामनो मोनसे गुवार सानथांखिनि बाहागो। गोदान ट्रेक लुनाय, वन्दे भारत बायदि गोदान मुगानि ट्रेन सिबिथाइ जागायनाय आरो स्टेशनफोरखौ जौगाहोफिननाय। लोगोसेयैनो बे हाबाफारिफोरा भारतनि हान्था-मेलानि नेटवार्कखौ बांहोगोन, रांखान्थियारि जौगानायाव मदद होगोन आरो साखोन-सिखोन, गोख्रै दावबायनायनि खाबुफोर होगोन। बेयो रेलवेनि गोदानसिन 1000 गोदान ट्रेनफोर आरो 2027 मायथाइसिम गिबिसिन बुलेट ट्रेन जागोन। नैथि खौराङाव दङ आरपिएफआ गुवाहाटीआव अपारेशन नन्हे फरिश्तेनि सिङाव 3 उन्दै गथ'साफोरखौ रैखा खालामदों। रेलवे रैखाथि हानजा आरपिएफआ मंगलबाराव गुवाहाटी रेलवे स्टेशननिफ्राय 2 उन्दै हिनजावसाफोर आरो 1 उन्दै हौवासाखौ रैखा खालामदोंमोन। गथ'फोरखौ फुंनि 11 रिंगासोआव प्लेटफर्म नं 1 नि कामाख्या जोबनायाव जेनेरेल वेटिं हलनि साखाथियाव हारसिङै बेरायबाय थानाय नुनो मोन्दोंमोन। रैखा खालामनाया अपारेशन नन्हे फरिश्तेनि बाहागोमोन, जाय खारखोमालांनाय, लांखारजानाय एबा नागारजानाय गथ'फोरखौ नागिरनो आरो रैखाथि होनो थाखाय सोलिबाय थानाय आरपिएफ हाबाफारिमोन। मोनसे सरासनस्रा नायबिजिरनाय समाव आरपिएफ जवानफोरा उन्दै गथ'साफोरखौ दुखुथिया थासारियाव नुदोंमोन। सोंनाय फिननायाव गथ'साफोरा गावसोरखौ धुबरी जिल्लानि लक्ष्मी राय, 16 बोसोर बैसोनि आरो 17 बोसोर बैसोनि निरुपमा राय आरो कक्राझार जिल्लानि 11 बोसोर बैसोनि मुबारक हुसैन होनना सिनायथि होदों। बिथांमोनहा बुंदोंमोन दि बिसोरो गुवाहाटी दावबायनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। आरपिएफआ गोख्रैयै खामानि मावदोंमोन आरो गथ'फोरनि रैखाथिखौ रोखा खालामदोंमोन। 2 हिनजावसाफोरखौ रेलवे चाइल्ड लाइनआव गथायना होनाय जादोंमोन आरो उनाव जालुकबारी गथ'सा न'आव लांनाय जादों। हौवासाखौ फाथासिल अंबारी चिल्ड्रेन ह'मआव दैथायहरनाय जादोंमोन। गथ'फोरखौ आरोबाव जोथोन लानो आरो फिन थांना थाफिननो थाखाय बिबानगिरिफोरनो खौरां हरनाय जादों। थामथि खौराङाव दङ भारत-बांलादेश सिमानि साखाथियाव जथाय अपारेशनाव 473 किल'ग्राम गान्जा जब्द खालामदों। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव सीमा सुरक्षा बल एबा बीएसएफ गुवाहाटी फ्रन्टियार नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर' (एनसिबि) जों मोनसे जथाय अपारेशनाव सोनाब बेंगलनि कुच बिहार जिल्लायाव भारत-बांलादेश सिमानि साखाथियाव 473 किल'ग्राम गान्जा जब्द खालामो। बे अपारेशना बांलादेशआव सिखाव फालांगिनि थाखाय बानायनाय गान्जानि आयेन बेरेखा दोनथुमनायनि सोमोन्दै फोथायजाथाव इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनायमोन। 8 जुलाइखालि 78 बेटालियन बीएसएफ आरो एनसिबिनि सिलिगुड़ी ज'नाल इउनिटआ कुच बिहारनि राजपुरनि सिमायारि गामियाव मोनसे जर'खा जथाय अपारेशन जागायदोंमोन। बीएसएफ के-9 सैमा हानजानि मददजों हानजाया गंसे न'आव सिग्रोमदोंमोन आरो सासे भारतारि नोगोरारिखौ खादोंमोन। बिथांनि थाग्रा खुलिनिफ्राय गासै 473.14 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादोंमोन। दायनिगिरि आरो जब्द खालामनाय फेग्रा मुवाफोरखौ सिगांनि आयेनारि राहानि थाखाय एनसिबिनो गथायना होनाय जादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ जिएमसिएचआव जापानिज एन्सेफेलाइटिसजों सा 13 जिउ गोमादों। बिबानगिरिफोरा सुबुंफोरखौ सांग्रां खालामदों। देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि 9 जुलाइनि फुंसिम गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल (जिएमसिएचआव) जापानिज एन्सेफेलाइटिस (JE) नि जाहोनाव गासै सा 13 बेरामिनि जिउ खहा जादों। जिएमसिएचनि सासे गागि मावख'गिरिनि बायदिब्ला, दासिम थिसनजानाय सा 58 बेरामिफोरनि गेजेराव सा 13 आ थैबाय आरो सा 12 आ मोजाङाव फैबाय आरो बिथांमोनखौ हगारनाय जाबाय।
आद्रा थानायफोरा दासिमबो नोजोरनि सिङाव दं आरो फाहामथाय लागासिनो दं। जापानिज एनसेफेलाइटिसआ थाम्फै अरनायजों गोसारनाय मोनसे भाइरेल मेलेमारि सन्देरनाय। बेयो बांसिनै गामियारि आरो खावसे नोगोरारि ओनसोलफोराव थाग्रा सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैयो। गथ'फोर आरो बैसो जानाय सुबुंफोरा गोब्राब बेरामनि बांसिन खैफोदाव थायो। बोथोरारि बेरामफोरनि बांनायनि जाहोनाव हायुङारि सावस्रि मिशन (NHM) आ मोनसे रायजोआरि बोसोन होदों। NHM नि सासे मावख'गिरिया बुंदोंमोन दि अखा बोथोराव दैनि दिदोमथि आरो थाम्फै फिसिनायनि जाहोनाव बेफोरबायदि बेरामफोरा बांलाङो। सावस्रि मावख'गिरिफोरा सुबुंफोरखौ थाम्फै होखारग्रा बाहायनो, न'नि खाथियाव थाबथानाय दैनिफ्राय गोजानाव थानो आरो रैखाथियै थानो थाखाय गोग्गो दै लोंनो बोसोन होदों। बाथि खौरांआव दङ गुवाहाटीआव खास्रि-बिस्रियै बुथारनाय जाथायनि सायाव सांग्रांथि बांहोदों, सानै हमजादों। सोहोराव 24 घन्टानि गेजेराव मोननै सोमोनांथाव खास्रि-बिस्रियै बुथारनाय जाथाय नुनो मोन्दों, जाय गावारि हिंसानि सायाव जिंगा सिखांदों। गिबि जाथायाव शिवम प्रधान मुंनि सासे सुबुङा जौ फेनानै नांलायनायनि उनाव आदलबाख्रानि लक्ष्मी मन्दिरनि साखाथियाव राजन छेत्री आरो बिनि बिसिखौ गाग्लोबदोंमोन। सानैबो गाग्लोबजानायफोरा फाहामथाय लागासिनो दं। प्रधानखौ खानाय जादोंमोन आरो बुथारनो नाजानायनि दायाव केस होनाय जादोंमोन। नैथि जाथाया बरबारियाव जादोंमोन, जेराव बाहारुल हकआ गावनि सिगांनि लोगोरि, सासे अरुणाचली आइजोखौ गावनि भारा न'आव नारसिननानै हाबनायनि उनाव बुथारनो नाजादोंमोन। आइजोआ बासिदोंमोन आरो बिथांखौ जायगानि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। सानैबो दायनिगिरिफोरा पुलिसनि आवथायाव दं। गाग्लोबनायनि आन्दोआव आरोबाव गुदि खिथाखौ थि खालामनो थाखाय मोन्नैबो जाथायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौरांआव दङ धुबुरीआव मोसौ फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामबाय। ई-रिक्सायाव दोनखुमानाय मोसौजों लोगोसे सासे हमजादों। आयेन बेरेखा मोसौ फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव धुबुरी पुलिसआ बुधबारनि मोनाबिलियाव माहारियारि राजालामा 17 नि तामारहाट म'रेनि साखाथियाव सासे सुबुंखौ खादोंमोन। मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव पुलिसआ तामारहाट म'रे जंक्शनाव नम्बर प्लेट गैयै गंसे ई-रिक्साखौ होबथादोंमोन। नायदिंनाय समाव मासिनि सिङाव मोनसे दोनखोमानाय मोसौनि खर' मोननाय जादोंमोन, जाय जाथावना मोसौ सिखाव फालांगिनि फारसे आसि थुदोंमोन। हमजानाय सुबुंखौ आगुमानि पुलिस थानानि सिङाव थानाय जाफुसाबारि PT3 नि अनुवार हुसेननि फिसाज्ला 26 बोसोर बैसोनि जाहांगीर हुसेन होनना सिनायथि होदों। पुलिसआ बुंदोंमोन दि बे खाजानाया ओनसोलाव मोसौ सिखाव फालांगिनि बांलांनाय केसफोरनि बेरेखायै सोलिबाय थानाय हाबाफारिनि बाहागो। दायनिगिरिनि बेरेखायै मोनसे गसर थिसननाय जादों आरो अपारेशननि आन्दोआव थानाय गिदिर नेटवार्कखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौरांआव दङ बड'दरा दालां गोग्लैनाय, सा 9 सुबुंनि जिउ खहा, सा 6 जोखोम, गाहाय मन्त्रि मदिआ अनसुंथाइ फोसावदों। गुजरातनि बड'दरा जिल्लानि पडरा ओनसोलाव मंगलबारनि फुंआव गम्भीरा दालांनि मोनसे बाहागोआ गोग्लैनायाव खमैबो सा 9 सुबुंफोरा जिउ खोमायो आरो सा 6 सुबुंफोरा जोखोम जायो। बड'दरानि कालेक्टर अनिल धामेलियाआ सा 9 गोथै सह'फोरखौ बोखांनो हानायखौ रोखा खालामो आरो बुंदोंमोन दि जोखोम जानायफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। बड'दरा आरो आनन्द जिल्लाफोरखौ फोनांजाबग्रा दालांआ फुंनि 7 रिंगासोआव गोग्लैदोंमोन। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बे जाथायाव गोथौवै दुखु मोननाय फोरमायो आरो थैनायनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो गाहाय मन्त्रि हादोरारि रिलिफ फान्ड (PMNRF) निफ्राय 50,000 रांनि अनसुंथाइ फोसावो। जायफोरा गावनि आंगोफोरखौ खोमादों बिथांमोननिसिम दुखु फोरमायो। जोखोम जानायफोरा थाबैनो हामथों होनना एक्सआव PMOनि मोनसे पस्टआव लिरनाय जादोंमोन। अर खोमोरग्रा हानजा, बड'दरा नगर निगम (BMC) आरो हायुंआरि खैफोद मोगा-मोगि हानजा (NDRF) नि रैखाथि हानजाफोरखौ जायगायाव थिसननाय जादों। सोलिबाय थानाय रैखाथि हाबाफारियाव नावफोर आरो गताखरफोरखौ बाहायनाय जागासिनो दं। गिबि मन्थ्रिया गुवारै आरोंदायारि नायबिजिरनो बिथोन होदों। लामा आरो बिल्डिं बिफाननि गागि इन्जिनियारफोरजों लोगोसे दालां लुनायाव गावारि रोंग'साफोरखौ नायबिजिरनो आरो गिबि रिपर्ट गथायनो बिथोन होनाय जादों। गुजरातनि नखर मन्त्रि हर्ष सांघवीआबो थावनियाव दावबायहैदोंमोन आरो रोखा खालामदोंमोन दि सा 9 गोथै सह' मोननाय जादों। बिथाङा बुंदोंमोन दि मोनसे गोजौ थाखोनि कमिटि दैथायहरनाय जादों आरो नायबिजिरनायनि मोनदांथिनि सायाव बिथा खालामनानै गोख्रों राहा लानाय जागोन। जाब्रबथाय जानाय थावनियाव रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं।